खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोनाथ' मिथिखादों जानांगौ हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय बिटिसि सरकारा दासान्दि गोबां राङारि अनसुंथाइ होगासिनो दङ जेरै लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होगासिनो दङ गोरिब नखरफोरनो 10,000 करि फैसा होगासिनो दङ सिनियर सिटिजेन बिथांमोना 10,000 करि फैसा होगासिनो दङ सेलागुफोरनो बेबादिनो 15,000 फैसा होगासिनो दङ आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम मोनबा गेरेन्टि होदोंमोन इलेक्सननि समाव दा बे मोनबा गेरेन्टि होनायखौथ' बिथांमोना दासान्दि मावगासिनो दङ एफा मावनायखौ नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा सोर बिथांमोना मोननो हागासिनो दङ आरो नोंथांमोना मोननो थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो नांगोन आरो माब्ला मोननो हाबावगोन दा बेफोरनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो नोंथांमोना बेखौथ' गासिबो मिथिना मोनखादों लाइमोनफोरनो जायफोर बिथांमोना साख्रि बाख्रि गैया जायफोर बिथांमोनाव स्किल सार्टिफिकेट दं दा बिथांमोननो नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा सासेयाव 2 लाख करि फैसा मोननो हादों दा बेखौ लानानैथ' जोंहा गोबां ससियेल मिडियायाव दावरावबो जाखादों बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखादों सोर एप्लाइ खालामनो मोनखो सोरबा बुंबाय गावसिनि पार्टिनाल' मोनदों बेबादिनो गोबां दावराव जानायखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखादों दा जिखियानो जाया मानो बिनि एप्लाइखौथ' नोंथांमोना इलेक्सननि उनाव माने एप्रिल मासनि उनावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनसिगोन दा बेखौनो नोंथांमोना मिथिना मोनदों जानांगौ बे बाराव हले बिथांमोना पाब्लिकलि नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो हागौ जेनेबा माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन बहा फर्मखौ मोनगोन मा डकुमेन्टस होनानै एप्लाइ खालामनो नांगोन दा बेफोरखौ एबाराव बिथांमोना मोजाङै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हासिगौ मानो होनोबा गोबाङानो सोंखारिफाय नालाय जाखिनि बिथांमोना दासान्दि सासेयाव 2 लाख करि फैसा होगासिनो दं लाइमोनफोरनो दा एप्लाइ जाखांनायखौथ' रावबो मोजाङै मिथिना मोनासै नालाय दा बेहाय गोबाङानो बिनि बागै बुंसोलायबाय दा बिनिखायनो बे बाराव बिथांमोना नैबे 2 लाख फैसानि थाखाय बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बेफोरनि बागै मोजाङै बिथांमोना खोन्थाहरनो हासिगौ बादि दा बेबो 100% नङा बिथांमोना खोन्थाहरगोन ना हरा बे उननि बाथ्रा जाहैबाय बियो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाबानो जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय नैबे बिटिसि सरकार नोंथांमोननिसिम रादाय होदों बोसोरफ्रोमबो साख्रि बाख्रि गैजायै लाइमोनफोरनो राङारि अनसुंथाइ एबा जाहाथे बिथांमोना माबा मोनसे खामानिखौ जाहाथे बिथांमोना मावनानै जानो हायो बिनि थाखाय नोंथांमोननिसिम 100 कौटि थाखानि बोसोरफ्रोमबो बाजेट लागोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन माने बेबादिनो बिथांमोना राङारि अनसुंथाइखौ होबाय थागोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन बोसोरफ्रोमबो बेसेबां लागोननो बिनि थाखाय 100 कौटि माने सासेयाव 2 लाख करि फैसा होनायनि बे खामानिखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो मावफुंनांगोन बिनि थाखाय बिथांमोना बोसोरफायाव 100 कौटि बिनि थाखाय बाजेटखौ लागोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दा बिनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा बोसोरफ्रोमबो लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होबाय थानांगोन जायफोर बिथांमोना मोनखांनाय बिथांमोनाथ' मोननाय नङा जायफोर बिथांमोना मोनाखै नोंथांमोना मोननो हागोन फार्स्ट बोसोराव बिथांमोना होबाय थानांगोन बोसोरफ्रोमबो लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि जायफोर बिथांमोना साख्रि बाख्रि गैजायै आनएमप्लयड जायफोरनाव स्किल सार्टिफिकेट दङ दा बिथांमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय IBS होनायखौथ' नोंथांमोना मिथिखादों इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम जायनि बिथांमोना नैबे इक'नमिकेलि उइकार सेक्सनफोरनो बिथांमोना सासेयाव माने न'खरसेयाव बेबादि 10,000 फैसाखौ होदों दा बिनिफ्राय सिनियर सिटिजेनफोरनोबो बिथांमोना सासेयाव 10,000 करि फैसाखौ होदों जायफोर बिथांमोना डिफारेन्ट एबल पार्सन बिथांमोननोबो बिथांमोना सासेयाव 10,000 करि फैसा होनायखौ नोंथांमोना मिथिना मोनखादों जानांगौ दा बेफोरनि एप्लाइनि बागैथ' मिथियाखै जेनेबा गावसिनि पार्टिनि मानसिफ्रा बेबादिनो सेलेक्सन खालामदों जानांगौ जे जोंनि बेबादि गामियाव बेबादि मानसि दङ बिथांमोना मोननांगौ सिनियर सिटिजेनाव नैबे मानसिया गोलैयो बिनि थाखाय बिथांमोना बेबादि होनलायनानै सायख'लानानै बिथांमोना होदोंबो जानो हागौ बिनि बागै हले आं मोजाङै मिथिना मोनाखै दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय डिफारेन्टलि एबल पार्सन बिथांमोननो सासेयाव 10,000 करि फैसा होदों सिनियर सिटिजेन बिथांमोननो सासेयाव 10,000 करि फैसा होदों इक'नमिकेलि उइकार सेक्सनफोरनो बिथांमोना 10,000 करि न'खरसेयाव फैसाखौ होदों नोंथांमोना बेखौ मिथिना ला आरो बेजों लोगोसेनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना मोनसे ग्रुपनि थाखाय 15,000 फैसाखौ होदों दा बेखौ नोंथांमोना मिथिना ला दा बिनिफ्राय जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा एबाराव मोनासै जेनेबा सेलेक्ट जायासै नोंथांमोना टेनसन लाना फैगोन बोसोरावबो बिथांमोना बेबादिनो होनो नांगोन मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादायखौनो बिथांमोना होखादों गेरेन्टिखौनो नोंथांमोननिसिम होखादों जे बे मोनबा जा बाथ्राखौ बुंदों बिथांमोना बेखौ
बोसोरफ्रोमबो मावफुंबाय थागोन होननानै दा बेनिखायनो बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे फैबाय थानाय 5 बोसोराव बिथांमोना बे खामानिखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो मावफुंबाय थानो नांगोन आरो बेजों लोगोसेनो हा पाट्टा होनाय बे खामानिखौबो बिथांमोना मावफुंनायखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ दा बेनिखायनो बिथांमोना बे हा पाट्टा होनाय खामानिखौबो मावबाय थानांगोन जायफोर बिथांमोना जेनेबा हा पाट्टा मोनाखै बिथांमोना फैबाय थानाय 5 बोसोराव हा पाट्टाखौ मोनलांबाय थानो हानांगोन दा बेखौ बिथांमोना रादायखौ होदोंमोन दा बिनि अनगायैबो नोंथांमोननिसिम मेनिफेस्ट'आव गोबां रादाय होदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरदोंमोन जेरै नैबे कख्लाबारि बाक्सायाव एग्रिकालचार इउनिभारसिटि जानांगौ होननानैबो बिथांमोना भारत आसाम सरकारनिसिम बिथांमोना माने डिमान्ड खालामहरगोन बिनि थाखायबो नोंथांमोननिसिम बेखौ रादाय होदोंमोन आरो बायदि बायदि नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बे जाहैबाय मोनबा गेरेन्टिया नैबे जायखौ नोंथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होननानै बेखौ बुंनो नांगोन आइबिएस होनाय बायदिया दा बेखौथ' नोंथांमोना बोसोरफ्रोमबो मोनबाय थानो हागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन दा आसाखौ लानो हागोन माने नोंथांमोना बिनि सायाव जुदि मोनाबा नोंथांमोना माने सोंखारिनो हागोन दा बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोखानाय जाबाय जाहाथे जायफोर सिनियर सिटिजेनाव नोंथांमोना गोलैयोबा नोंथांमोना माने बोसोरफ्रोमबो 10,000 फैसाखौ मोननो हायो जायफोर नोंथांमोना मोनखांबाय नोंथांमोनाथ' मोननाय नङा जायफोर नोंथांमोना मोनाखै नोंथांमोना जाहाथे फैगोन बोसोराव एबा इलेक्सननि उनाव आरोबाव 10,000 फैसाखौ मोननो हायो बिनि थाखायबो नोंथांमोना जाहाथे खबरखौ लाबाय थानो हायो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोखादों दा बिनिफ्राय इक'नमिकेल विकार सेक्सनाव जायफोर गोरिब न'खरनिबा नोंथांमोना गोरिब न'खराव गोलैयोबा जेनेबा जानो गैयै न'खरबा नोंथांमोना 10,000 फैसा मोननो हायो बेखौ नोंथांमोना जाहाथे मोननो हायो इलेक्सननि उनाव दा बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों आरो बेजों लोगोसेनो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो जाहाथे 15,000 फैसाखौ मोननो हायो इलेक्सननि उनाव डिफारेन्टलि एबल पार्सनफ्राबो जाहाथे 10,000 फैसाखौ इलेक्सननि उनाव आरोबाव मोननो हाबावो बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोखानाय जादों जाहाथे नोंथांमोना माने खबरखौ लाबाय थायो नोंथांमोना बे फैसाखौ मोननो थाखाय खबरखौ लाबाय थानो हाखायो सोरनाव खबर लानांगौ सोरनाव माबानांगौ बेखौ जाहाथे नोंथांमोना एसे थाल लाबाय थाखायो दा बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जेराव नोंथांमोननिसिम बेखौ गेरेन्टिखौनो होखादों दा बे गेरेन्टि होनायखौ नोंथांमोना जाहाथे गासिबो मुलाम्फाखौ मोननो हायो बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा नोंथांमोना मिथिखादों बिथांमोना 50,000 बेबायदि मानसिफोरनो नैबे सिनियर सिटिजेन ना इक'नमिकेल विकार सेक्सन ना डिफारेन्टलि एबल पार्सन दा बिथांमोननो बेसेबां फैसा होनो नागिरदों आं बेखौथ' जेनेबा 10,000 होनो नागिरदों गासै खै हाजारजन मानसिफोरनो होनो थांगासिनो दं दा बेखौथ' मोजां मिथिना मोननो हानाय जायाखै 50,000 बेबायदि मालाबा खोनायो दा बिनिखायनो बबेखौ दाजाबनानै 50,000 मानसिफोरनो होगोन दा बेखौ मोजां मिथियाखै दा अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो थाल लालायबाय थायो दा बेनि थाखायनोथ' आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बक्सआवबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हाबाय नोंथांमोना मोननो हाबायबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना मोननो हायाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोनाबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लाइक खालामबानो जाबाय जोबनायाव दा बेखिनियानोमोन गोजोन्थों